आरो प्लास्टार खालामोबा बोरै जासिगोन इ बाथौ थाबाय जाबाय आरो ओमफ्राय हिसाब Doldaman man ini. Mana bisa kau bisa? Ada belak kalau pun bukan ya? खामानिया कमप्लिट जायाखैनो जोंना आथा बहुद खामानि दंबावो आच्छा इयाव मा दों दा इयाव आर'नाइ दों ओमफ्राय आरो बबेखौ होदोंबावो आच्छा इयाव दोनथ'दो इयाव माबा फटिनफोर दांगोन नामा आच्छा ओमफ्राय नैयाव मा होगोन खालि नुदोंसो इखो बिबार थागोन इयाव आच्छा